नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसे लाबावबाय। जोंहा थांनाय मोनायाव गुगामुख हालामनि सिङाव थानाय औगुरि होननाय जायगायाव बिपुल बसुमतारी बिथाङा रैसुमै गारांजों मेथाइ खननानै बिथाङा हारिमु बिलिफांखौ बेखेवलांबाय। जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांलाय। राजाफोर नाथाय आं बे भिडिअखौ थांनाय हरावनो बानायदोंमोन अब्लाबो
भिडिअनि हेडलाइन आरो जोबनाय लाइनखौ नाथाय आं ओजों मैया हराव बानायनाय जायाखै, बिनि थाखायनो दिनै फुङाव बानायबाय। रायजो राजाफोर जाहाथे नोंथांमोना जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनदों अब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।